नोंजोंथ' सासे लोगो थायोना थायो मुलिगा बेखौ नोङो बेलेगाव दोनहरनानै नोङो सासे सेंग्राखौ लानानै आं दोनथ'दो बुंखादों आदा गावआनो बुङो आङो बोरैबा मोनदों ओंखायनो थांसै होननानै बुंबाय लाखिबाय जेला बोरैबाथ' मोनखागोन ना আমার মধ্যে গায়ে ফুলবানা আপনার नहीं वैसे हुआ ना अपने एक बार कापड़ पिंदे लोग ऑफिसर बोला नंबर तो आदा आं बुङो इदि ऑफिसर खालामो कापड़ पिंदे ऑफिसर बोला नोंजोंथ' सासे लोगो थायोना थायो मुलिगा बेखौ नोङो बेलेगाव दोनहरनानै नोङो सासे सेंग्राखौ लानानै आं दोनथ'दो बुंखादों आदा गावआनो बुङो आङो बोरैबा मोनदों ओंखायनो थांसै होननानै बुंबाय लाखिबाय जेला बोरैबाथ' मोनखागोन ना আমার মধ্যে গায়ে ফুলবানা আপনার नहीं वैसे हुआ ना अपने एक बार कापड़ पिंदे लोग ऑफिसर बोला नंबर तो आदा आं बुङो इदि ऑफिसर खालामो कापड़ पिंदे ऑफिसर बोला